गासिबो मिथिजोबखाबाय बेखायसो नों आंनि लोगोजों सिनायथि जानो होनबाय थायोमोन बिदि दा बुं हायेन प्लिज एसे बुजिनो नाजा जाबाय आरो आं बुजिनो बाखि गैला आरो दिनैनिफ्राय नोंनि बेबायदि महरखौ माब्लाबाबो दिन्थिनो दानागासै दासिमहालागै नैबे भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ दासिमबो फुलै नायाखै अब्ला नैबे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टाव बुंनानै होगोन। लोगोफोर, चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोआनो सुथुर। बियो मोनसे गोदान बड' शर्ट फिल्म। लोगोफोर, नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि कास्टफोरानो जादों प्रकाश नार्जारी, सनिता आरो बाबलु। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअनि स्क्रिप्ट, स्ट'रि आरो प्रडिउसारानो जादों बाबलु आरो नैबे भिडिअनि डिरेक्टरानो जादों नयन मुसाहारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै बे भिडिअखौ फुलै नायाखै अब्ला बिथांनि इउटुब चेनेलाव थांनानै बे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों टप भिडिअ। नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि बे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैनो हागोन आरो आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डेसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। दासिमहालागै बिथांमोननि भिडिअखौ नायाखै अब्ला भिडिअखौ नायनायजों लोगोसे बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो बिथांमोना गोदान भिडिअखौ थाब लानो फैनो हानाय बायदि नोंथांमोना भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिनगोन। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। आंनि गोदान भिडिअनि फार्स्ट आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै लाखि। जेब्ला आं गोदान भिडिअनि आपल'ड होगोन अब्ला नोंथांनाव बयनिख्रुइबो सिगांसिन नटिफिकेसना थांनाय बायदि। लोगोफोर, नोंथांमोनावबो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट होनो दङब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। लोगोफोर, भिडिअआ बेखिनियानोसै।